नोंथांमोना मिथिगौ नामा जे सासे जेट फाइटार पाइलटनि हेलमेटनि प्राइसआ बेसेबां आरो नोंथांमोना मिथिगौ नामा जे ट्रेनफोरनि बिथोराव बयनिफ्रायबो स्पिडसिन खारग्रा एबा फास्टेस्ट ट्रेनआ अबे नोंथांमोना मिथिगौ ना नोंथाङा बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांनि खुगानिफ्राय मोनसेल' वार्ड ओंखारगोन जे ओ माय गड फ्लेग नाम्बार 10 इम'जि नोंथांमोना बे इम'जि होननाय नामखौ खोनाखाबाय जानांगौ नङा होमबा जेरै एबा नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जेरै जों फेसबुक एन्ड व्हाट्सएपआव इउज खालामो नङा होमबा आरो बे इम'जिफोरनि बिथोराव बांसिन इउज खालामजानाय एबा बयनिफ्रायबो बांसिन इउज खालामजानाय इम'जिया अबे नोंथांमोना मिथिगौ ना नोंथाङा बे इमेजखौ नाय बे ओरै मोदैगलाय बे गाबनाय बे इम'जियानो बयनिफ्रायबो बांसिन इम'जिफोरनि बिथोराव बांसिन इउज खालामजानाय इम'जि बेनिखायनो बे इम'जिया जाहैदों नाम्बार 1 रेंकआव दं फ्लेग नाम्बार 9 बडाफन नोंथांमोनाथ' बडाफन होननाय नामखौ खोनाखाबाय जानांगौ नङा होमबा जेरै सिम कार्डनि नेम नङा होमबा कम्पानिनि नेम नङा होमबा दा बे बडाफननि फुल फर्मआ मा नोंथांमोना मिथिगौ ना बडाफननि फुल फर्मआ जादों भइस डेटा फन फ्लेग नाम्बार 8 नोंथांमोना मिथिगौ नामा जे बे बुहुमनि बयनिख्रुइबो जौसिन सुबुङा सोर आरो बे सुबुंनि मुङा मा नोंथाङा बे इमेजखौ नाय बिथांनि मुङा जादों रबार्ट वाडलो आरो बिथांखौ 1955 मायथाइयावहाय गिनिस बुक अफ रेकर्ड एबा वर्ल्ड रेकर्ड होनना गनायना लानाय जादों 1955 मायथाइयावहाय आरो बिथांनि हाइटआ जादों बिथांनि जेनाखि हाइट गोजौआ 8 feet 11 inches अके फ्लेग नाम्बार 7 नोंथांमोननि न'खराव साबेसे मानसि दं एबा साबेसे सुबुं थायो नोंथांमोननि न'खराव जेनेबा मेबि जानो हागौ जेनेबा सानैबा साथाम बा मोनसे न'खराव होमबा मोनसे न'खराव जेनेबा सानो हमना लादो जेनेबा मोनसे न'खराव साथाम बा सानै बा साब्रै बा साबा मेबि नङा होमबा बाट नोंथाङा बे इमेजखौ नाय बिथांनि मुङा जादों जिय'ना चेन बेनाहाय 39 वाइफ्स दं आरो 94 चिल्ड्रेन 14 daughter-in-law and 32 grandchildren. Okay, total 180 family members in the family. बाप रे बाप आरो बिथांमोना जाहैदों मिज'राम इन्डियायावनो दं अके फ्लाइट नाम्बार 6 स' फ्रेन्ड्स नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ जेरै स्पिड बयनिफ्रायबो स्पिडसिन खारग्रा ट्रेन जेरै फास्टेस्ट ट्रेन जेरै बुलेट ट्रेन नङा होमबा बाट नोंथांमोना मिथिगौ नामा जे बे ट्रेनफोरनि बिथोराव बांसिन स्पिडसिन खारग्रा ट्रेननि मुङा मा नोंथाङा बे इमेजखौ नाय बे ट्रेननि मुङानो जादों सांघाई मेगलेब 431 km/h स्पिडै खारो बेयो 431 km/h स्पिडै बाब्रै आरो बेनि खारनाय स्पिड बेनो एबा खारनाय एबा नर्माल ट्रेननिफ्राय बेनि खारनाय डिजाइना बेनो एबा खारनाय बे साइटिं साइजआहाय आलादा बे सांघाई मेगलेब बे ट्रेना जाहैदों बे जेनाखि बे मेगनेटिक सिस्टेमैसो खारो अके फ्लेग नाम्बार 5 जेरै मुलि बिस गोनां मुलि एबा पयजन गोनां मुलि दा बे मुलि एबा बिस गोनां मुलि एबा पयजन गोनां मुलि दा बिनि गेजेराव बयनिफ्रायबो खाथरनाकसिन एबा डेन्जारेसनि मुलिनि मुङा मा नोंथांमोना मिथिगौ ना दा बे बेनिफ्राय बयनिफ्रायबो बिस गोनां एबा पयजन गोनां मुलिफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो खाथरनाकसिन मुलिनि मुङा जादों बरहक्स बिनि 4 ग्राम मुलियानो बे बुहुमाव साबेसे मानसि दं बे साबेसे मानसि दं बे सुबुंफोरनि जिउखौहाय गासिबनिबो जिउखौहाय 1 सेकेन्डनि गेजेरावनो फोजोबस्रांनो हायो एबा फिनिश खालामनो हायो वाव फ्लेग नाम्बार 4 जेरै SD कार्ड एबा मेम'रि कार्ड आरो बे SD कार्ड एबा मेम'रि कार्डनि स्टरेजआ बेसेबां थायो नोंथांमोनथ' मिथिखागौ जेरै 2GB 4GB एबा 6GB बा 8GBनि थायो नङा होमबा बाट मोनसे सिम कार्डनि स्टरेजआ बेसेबां थायो नोंथांमोना मिथिगौ ना मोनसे सिम कार्डनि स्टरेजआ only 64KBल' थायो that's गजब फ्लेग नाम्बार 3 मोनसे नर्माल हेलमेटनि प्राइसआ बेसेबां जागोन मेबि 2000 या 5000 जानो हागौ नङा होमबा बाट सासे जेट फाइटार पाइलटनि हेलमेटनि प्राइसआ बेसेबां जागोन नोंथांमोना मिथिगौ ना एबा बेसेबां सासे जेट फाइटार पाइलटनि हेलमेटनि प्राइसआ नोंथांमोना मिथिगौ ना सासे जेट फाइटार पाइलटनि हेलमेटनि प्राइसआ जादों 2.5 croreniबो एबाब जायो नोंथांमोना फोथायनो गोब्राब जानो हागौ बाट बिनि एक्चुअल प्राइसआ 2.5 एबा 2.8 crore बिनि गेजेरावनो जायो अके फ्लेग नाम्बार 2 नोंथांमोना मिथिगौ नामा जे SD कार्डनि फुल फर्मआ मा SD कार्डनि फुल फर्मआ जादों सिकिउर डिजिटेल कार्ड फ्लेग नाम्बार 1 दा आंनि आखाइखौ ओरै 1 सेकेन्डनि गेजेराव आं ओरै समाव खनसे ओरै सोमावनो हागोन आं ओरै खनसे सोमावनो हागोन 1 सेकेन्डनि गेजेराव खनसे बा खननै नम्बा बाट मासे हानिबि एबा मासे बेरेयाहाय बिरनायाव 1 सेकेन्डनि बिथोराव 1 सेकेन्डनि गेजेराव 230 टाइम्स सोमावो गावनि गांखौ ओरै नाम्बाराव मोनसे जिंगासेयाव 1 सेकेन्डनि गेजेराव 230 टाइम्स 1 सेकेन्डनि गेजेरावनो गांखौ सोमावो 1 सेकेन्डनि गेजेरावनो बाब्रै
So friends, नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायना मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान बा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय। So friends, जुदि नोंथाङा आंखौ दाबो फेसबुक, इन्स्टाग्राम आरो टुइटाराव फल' खालामाखैबा फल' खालामदो राइट नाउ बेनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ। Please follow right now. Thanks for watching this video, guys.